बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंनि साबसक्राइबारफोर बिथांनि चेनेलखौ फंबायनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो Hello everyone, खुलुमबाय, नमस्कार। आंनि गोदान ब्लगाव बरायनाय बावहरनाय थाग्रोबाय। ओमफ्राय दिनै आदाजों मा फैगासिनो ओमफ्राय आं दा लामायाव नेगासिनो। ओमफ्राय आदाया फैगासिनो आरो लोगोफोर। ओमफ्राय दा बेसां मोनखोथाय लामाया आं मिन्थिया। होमबाबो जोङो लायनो थांगोन। जाहा आब' पिरि ओमफ्राय जाहा आब' थांगोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो लोगोफोर। ओमफ्राय बे आंनि आगै ओमफ्राय आगैयाबो आंजों लामायाव नेफाबाय थादों। दा बबेथिं फैयो, इथिं फैना इथिं फैयो, नेबाय थादों। जों मिथिया हायबाय आरो हांबाय माथि माखायालाय बिनो ना हनै न'लांखौ मिथिया आरो खाथिनि आरो आयो जाथारालै लोगोफोर। ओमफ्राय आदायाबो सफायबाय। ओमफ्राय आदाखौ आं लांफायदोंमोन फार्स्ट टाइम हायबाय नालाय, ओंखायनो लामाखौनो आन्दायनाय लोगोफोर ओमफ्राय आदा मोना बाइकजों थांग्रोबाय, जोङो थाबायना थांगासिनो। नै दा आदाखौ ओमफ्राय आर'नाइ दे बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंनि साबसक्राइबारफोर बिथांनि चेनेलखौ फंबायनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो। जास्टिन मा दैमारि जास्टिन दैमारिनिखौ होबानो जाबाय आरो बेलबो दामनानै हो। लोगोफोर। ओमफ्राय दा आदायाबो सफैबाय नै आदाया सफैबाय दा। ओमफ्राय लोगोफोर। ओमफ्राय आदाया जाहानाव हायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदों नोंखौ लोगो मोननानै। ओमफ्राय दाखालिबो हबियाव दसेल'सो रायज्लायनो मोननायमोन। ओमफ्राय बिदि रायज्लायनो गोबाव मोनाखैमोन। ओमफ्राय दा आदा जोङो गोबाव रायज्लायनोसै न' लोगोफोर। ओमफ्राय दा आङो दादानो साहा लोंहोबाय लाय दादाया बिराद गोथाव जास्टिन जाहानि साया गनायथायाबो बिराद गोथाव। दायो जोङो दादाखौ माबा गामि देखायनोसै जोङो गामि नामा सिदा नङा इदि नङा लामायाव लोगोफोर। ओमफ्राय दा आङो सफायबाय ओमफ्राय इस्टार सानडेनि थाखाय जोंनिया खाम जादों ओइथिं बेदरखौ ला
इस्टार सानडेनि दिनै ओंखाम जादों मा जागोन जोंहा डनारफोरा थारमाने जोंनि बेबायदि अनज्लायनायनि जानायखौ जोंनो होबाय बेखायनो जोङो दिनै बेखौ मोनजादों जों जोबोद रंजादों जायफ्रा होदों बिथांमोनखौ इसोरा मदद खालामदों बिसोरनि मावनाय दांनायाव आरोबाव जों मोजाङै खामायलांबावनो हायो मा खामा गोथाव नंगौना नङामोन खामाथ' जानायासो बिराद गोथावमोन ना आरो बेदरालाय गोथाव नंगौना बारा नङामोन बुरजा जानो हाया आङो आरो बेदरा हा गोथाव नंगौना नङामोन गोथावानो बाबा बर' बाजार नै लोगोफोर आदायाबो थांसिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय देनां लोगो मोनफिनगोन ओमफ्राय देनां फुङावनो फैदै दादा खोनाखै देनां फुङावनो फैदै फैगोन दे फुङावनो फैगोन हामा मोनो ना दे जोंहा जेबो नङालै फैनायानो सम जायाखै दा आधा गादां ना टाइमा 4ता जाबाय ना टाइमा दादा Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो आंखौ लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ दासिमबो साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामाखैबा खालामनानै लादो ओमफ्राय खाथियाव थानाय बेलखौबो दामना होखावजो लोगोफोर ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामना होबानो जाबाय लोगोफोर भिडिअआ बेसेबांखिनियानो बाय बाय लाभ इउ अल